बयखौबो खुलुमबाय बे मिडियानि गेजेरजों आं दिनै गासैबो बिटिसि आव थानाय जोंनि हारिनि गेजेरावनो नैबे निउसखौ आं खोन्थानो लुबैनाय बायदि जादों। आङो बे गामियाव फैदों बेयो 14 चिरां दुवारनि सिङाव थानाय सान्तिपुर प्राइमारिनि बरदाङि गामियाव आं बेखौ मास मोनसेसोनि सिगां मोनसे मिडियायाव नुदोंमोन। गथ'खौ आथिं थोंसे खारबाय बलबो गेलेयो ओमफ्राय बिमाया खाराव माराव साइकेल मोनोब्ला स्कुलाव थांलाय फैलाय सुबिदा जायो होननानै बुंनायखाय आं बेखौ सुलु लायै लायै जोंनि 14 चिरां दुवारनि ब्लकनि मानव गेदेर आफादगिरि दैथुन बरगयारी बिथांजों जगाजग लानाय जादों। बेनिफ्राय बिथाङा बेनि बिथं एड्रेसखौ आंनो हरदों। बे रादाबखौ हरनानै आं बे गथ'नि न'खौ संनो आं बिथोन हरदों। बेबायदि हिसाबै आङो दिनै गोबावनि उनावबाबो फैदों। फैनायनि जाहोनानो बेनो, आङो जोंनि दोलोनि BPF दोलोनि आइजोफोरखौबो बहाय ज' फैनानै एसे सिनायलायनो थाखाय आं बिथोन हरदों। दैथुन बरगयारी बिथाङा ब्लकनि आफादगिरि हिसाबै BPF राजखान्थिनि आफादगिरि हिसाबै बिथाङा खबर लानानै दिनै जों बहाय ज' फैलायनो हानाय जादों। फैनायनि थांखियानो बेनो, आं गिदिरथार अनसुंथाइ होनो हायाखै। साइकेल गंसेनि गेजेरजों गथ'आ स्कुलाव थांलाय फैलाय सोलिनो हाथों। बेहा बिदाबो दङ, जोबोद गरिब न'खर। बिफायाबो जायगायाव थाया होननानै आं खोनादों। दा मा नाम होनदोंलाय बिमाना? माइदांस्रि नार्जारी। दा बिथाङा गथ' सानैखौ लानानै हारसिं थायो। बिनि फिसाइया बाहेरायाव गाव खामायनो होननानै बाहेरायावसो दंहैयो होननानै खोनादों। नाथाय न'खरा जोबोद गरिब न'खर। आं माने सानखांनाय फैदों, बे गथ'आ बोरैबाफोर आथिङाव आर्टिफिसियेल अननानै सोरबाफोर आर्टिफिसियेल आथिं जुदि होनो हायोबा निस्सय बियो गावनि जिउ खांनायाव गोरलैसिन जागोन। आरो दासो बियो 10-11 बोसोरसोल' जादों। बियो 11 बोसोर दासो जादों। हारसिंनो आथिं थोंसेजों जोबोद खस्थ'यै सोलियो। बे अननायखौ आं जोंनि गेजेरजों सरकारनि खाथिजों मोनसे नोजोर बोनो लुबैदों, जाहाथे गथ'आ अननाय मोनथों। आरो आङो इतिमयधे जोंनि दोलोनि BPF दोलोनि ब्लकनि आफादगिरि बिथांखौबो बुंबाय, जाहाथे बिथांमोनहा जोंनि बेसराव थानाय मेडिकेल कलेजाव लांनानै बबे सोर डक्टरजोंबा माबायदि जायो आरो पसिबोल नंना नङा बिनि आखाइखौ फाहामनाय आरो आथिङाव माबा मोनसे आर्टिफिसियेल आथिं सोदेरना होनायनि बेखौ बिथाङा सुला लाथों। आरो आं फोथायगोन जोंनि BTC चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा रादाबखौ मोनोबा निस्सय बिथाङा बिनि फारसे माबा मोनसे अननाय होगोन। आङो जोंनिनो EM देरहासार बसुमतारी बिथांनिसिमबो थांगोन, जाहाथे जिहेथु बिथाङा मेडिकेलनि जोंनि माने EM दा, ओंखायनो बिथाङाबो माबा मोनसे निस्सय लामाखौ होगोन होनना आंहा फोथायनाय दङ। खारन जोङो बयबो अनलायनानै बे BTC आव थानो मोजां मोनो। आरो जायफोर खबर मोनदों खोन्थालायनायनि गेजेरजों माने जाहाथे जोंनि खौरांफ्रा बयबो मिथिलायो आरो बयनिबो अननाय मोनो। आं बेखौनो हास्थायनानै दिनै बेहाय फैनानै नोंथांमोननि गेजेरजों बयनिबो खाथियाव नोजोर बोनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।